आंखौ बिदि फज'नानै दोनबाय थानोसै नामा? मा मावथि हान्जाफोर जिरायनाय आन्थायावनो मेंबाय नामा? औब्रा आफा, जिरायबाय थाबाबो मेङोना। होमबालाय मानोथो खामानि मावनो थाङाखै? सिंनि हाखौ सायाव सानि हाखौ सिङाव मानो खालामहैयाखै? एसे मेंनायफोरा खारो खोमा। थां सिंनि हाखौ सानि हाखौ सिं खालामै थां। ओंखाम ओंख्रि गेलेनायानो साबसिन जागोन बिदिबालाय। आच्छा थाइबानि लारु ओंखाम ओंख्रि गेलेनोबा नोंसोर बिराद रेडि, नाथाय जिरायनानै आंनि खोथाखौ खोनासंनोबा बिराद मेंबायना। नोंनि खोथाफोरा जोबोर बरिं जायो आदा, बेनिखायनो मेंनाय मोनो। मा आंनि खोथाफोरा बरिं? मालाबा बरिं मोनोथ' आरो आफा। आच्छा आंनि खोथाफोरा बरिं खालामहैयो आरोना नोंसोरखौ? नोंसोरबायदि मावथि हान्जाफोरालाय मा मिथिनो? नैबे अमा राजानि डायलगखौ बेसेबां मानसिया कपि पेस्ट खालामो, बेसेबां सुंद' बर' मुभिफोराव आंनि डायलगा बेरखाङो। नैबे अमा राजानि डायलगा बयनिबो खुगा खुगायाव थाजोबबाय, मिथिबाय? नोंसोर साला आंनि खोथाखौ खोनासंनानै बरिं मोनो होननानैसो बुंबावदों। आंनि डायलगखौ मानसिफोरा बेसेबां मोजां मोननानै आंनि मुंखौबो लाबावबाय मालाय खायसे खायसे सेंग्राफ्रा अमा राजा, लाब्रानि अमा राजा होनलायलायनानै। आरो आंनि डायलगफोरखौबो बेसेबां मोजां मोनो माखासेफोरा, जायनि जाहोनाव आंनि डायलगफोरखौबो माखासे बर' सुंद' मुभिफोराव नुनो मोनो। होमबा नोंसोरबायदि बादुला बादुलि हान्जाया आंखौ मा बुंदों? बरिं होननानै बुंदों आंनि डायलगखौ, हा? देहाय दे जाबाय, नोंनो देरहाबाय। ओमफ्राय बुंदो, मानो फज'नानै दोनबाय थाखो जोंखौलाय? जोंहाबो खामानि दङना। आच्छा सोरहा मा मा खामानि दं? आंलाय डिलिभारि बयना, आं मानसिफोरनो पार्सेल रोगानानै हैनांगौ। ओमफ्राय माखासेया? आं बेदागालिखौ लायनांगौ। आं फरायनांगौ आफा। ओमफ्राय सासेयालाय? कलेजनिफ्राय मोनसे प्रजेक्ट हरदों आफा, बेखौनो बानायनांगौ। आच्छा रावबो मबाइल नाया नामा? माथो जाबाय थाखोहाय, बुङा मानो? खोनासं, आं मानि थाखाय नोंसोरखौ फज'नानै दोनदों। न'खराव मानसिफ्रा गैजोबा, मानसिफ्रा थाजोबनाय मोनब्ला मोजां जागौमोन। दाउला राजायाबो मालाय गावनि बिसि हाजमलाखौ लानानै गुबुन जाहैबाय। बे आइयाबो गावनि फिसाला सासेनावसो थांबाय थायो, देवानि मारि हैबाय थायो। दाउदसो जाबाय आं आइखौबो, बहाबासो थांखुमायो नामा? लाजियाबो गावनि बिमाखौ दाउद जानो, हा थांथों माथो जाखो, थांबाय मालाय। बिदि होनजायाना, जानला मोनला जायगायाव थांना लाबा मा जानांगौ जाखो? आंनि गन्थंआ थबस' जगोन ना। आच्छा थाइबानि लारु बेफोरखौ बाथो। खोनासं, आं नोंसोरखौ मानो फज'नानै दोनदों? दिनैनिफ्राय जेब्लाबो सनिबाराव बयबो गोसो होनानै खोनासं। सनिबाराव बयबो नैबे हलाव ज' जाजोबनांगौ। जेबो बानाबाजि गैया, गासिबो ज' रायलायजोबनांगौ न'खरनि मानसिफ्रा, मोजां गाज्रि दुखु सुखु बे सनिबारावनो, मिथिबाय? बिराद बारा जाबाय नोंसोरना गावबागाव हारसिं मबाइल मोनदों होननानै नायबाय थानाया। खायसेया मबाइलाव बिजि, खायसेया टिभियाव बिजि, खायसेया गेम गेलेनायाव बिजि। बिदिबा जागोन नामा? न'खरनि मानसिफोरजों ज' रायलायनाय होनलायनायानो गैया। बिनिखायनो सनिबार बारायाव सोरबा सोरखौबा लोगो हमनो थांनांगौ दं, सोरबा थैहां जानाय दं, आरो सोरहाबाबो बहाबाबो पिकनिकनि प्लानिं खालामदोंनो, सोरबा बेरायनायनि प्लानिं खालामदोंनो, सोरबा बिउटि पार्लाराव थांनायनि प्लानिं खालामदोंनो। बेफोरबायदि प्लानिंआ सनिबाराव थानो मोना, मिथिबाय? गासिबो सनिबार दिनाव ज' जाजोबनानै न'खरनि मानसिफोरा रायलायनांगौ। पुरा 1 घन्टा। बे 1 घन्टानि गेजेराव रावबो मबाइल दांनो मोना, रावबो नागिन सागिन नायनो मोना, आपदान इन्डिया ना नापदान इन्डिया जेबो नायनो मोना, रावबो गेम गेलेनो मोना, रावबो सेंग्रा सिख्लाजों रायलायनो मोना, सोरनिबा फन फैबाबो रिसिभ खालामनो मोना, मिथिबाय? बे 1 घन्टा टाइमाव गासिबो न'नि मानसिफ्रा मोखां नायलाय दुखु सुखुनि खोथा फोरमायलायनांगौ। खोनादोंना खोनायाखै? आच्छा खोमाया गैला होमबा नोंसोरना? दाबो खोमाफोरखौ हास'जोबनानै होनोसै आं। जुदि नोंसोर आंनि बुंनायखौ खोनायाखैबा मा लाब खोमाखौ लानानै? खोमा गैयाबाबो नोंसोरखौ बांद्राय गाज्रि नुनाय नङा, बेनिखायनो खोमाखौ लानानै लाब गैया। लाबो एमाव बेथा, खोमाया लाबो। मा होनदों आं? खोमा लाबो होननानै बुंदों आं हास'ना होनि? हा खोनामारदोंना खोनामाराखै एमाव बेथा? आं मिथिंखौल' नायगासिनो दं नों आफा। थारमाने नों आंखौ माबा मोनसे बुंदों? हा आफा, माबा मोनसे बुंदों नामाब्रा? आं बांद्राय हमनो हायासै। बाह, आं सिरियास टपिकआव रायलायगासिनो, नोंसोर हाराव रावसो मिनिगासिनो ना? आच्छा बारु थाइबानि लारु, नोंसोरलाय मिनिखागोन नङा होमबा? आंनि आमोलाव मोजां कलगेटजों हाथाय हुनो मोनदों नालाय, बेनिखायनो हाथायखौ देखायदों नङा होमबा? मानो जोख्लोबखो गोमो हाथायखौ? जुखामखौ रुबाथाय बोरै जायो बेफोरबायदिसो नोंसोरनि हाथाया। हाजोआव खोन्थाबावदो हाथायखौ, मानो लाखोमाखो? जों जेबो खोनायाखै आफा। आच्छा जेबो खोनाथाराखै नामा? ओहो, जों जेबोखौनो खोनायाखै। मानो खोनायाखै? मानोब्रा, ओरैनो खोनायाखै। आच्छा जेबो खोनायाखै, नाथाय नोंसोरो आंनि बुंनायनि फिननाय होगासिनो दं नङा होमबा? हा माथो? सोंनायनि फिननायखौलाय होखानांगोन ना जोंलाय? आच्छा सोंनायनि फिननायखौ होनो हागोन, नाथाय आं जे खोमा बिगासिनो नोंसोरनिखौ, बेखौ हले रावबो खोनाया। आंखौ फाग्ला दाखालाम। जायखिजाया आं बुंनानै दोनखाबाय, दा सनिबाराव, फैगोन सनिबाराव बबेबा मोनसे टाइमिंआव गासिबो ज' मिटिं जालायनांगौ। आरो आइनोबो खोन्थानानै हो, फिसाला दाउला राजानावसो थांदों ना बहाबासो बेरायहैदों बियो। आरो नोंसोरबो गोसोआव लाखि आं मा बुंदों। जागोन दे जागोन, बांद्राय बुंबाय थानांला, बुंबाय थाबा बांसिनसो गाज्रि खोनायो। आच्छा होमबालाय खोमाया दंमारोसो होमबा नोंसोरनाव? खोमाया हास'जानो थाखाय रेडि जानानै थाखा, जुदि सनिबाराव नोंसोरो मिटिंआव ज' जाफैयाबा। नाथाय आफा, आं बा जइन जानो हागोन ना हायाथाय मिटिंआव? मानो होनोब्ला आंना डिउटि दङ ना।
आं जेबो मिथिया बांग्रिं बारहुंखा बारदै सिख्ला मोसाग्लुंबाबो नोंसोरो मिटिंआव जमा जानांगौ 1 घन्टानिल' टाइम बिदों आं मिथिबाय बांद्राय नोंसोरो गावसोरखौनो मावथि हान्जानि सोद्रोमा साननानै दाला बाहानाबाजि जेबो सलिया बास सनिबाराव गासिबो ज' जानांगौ बेखौल' मिथिगौ आं दा आं मोनसे गामियाव थांनांगौ बे गामियाव दैनि आंखाल जादोंनो एसे नायदिंहैनि आं आसा खालामो फैगौ सनिबाराव बे एखे जायगायावनो नोंसोरखौ लोगो मोनफिनगोन वाह जि मोजां फाखन होननानै गालांबायलै बिफाया बेलाय माथो जोंनिनो न'खा बे एखे जायगायावनो जालायबावो नोम्फानि खोथाखौलाय माथो बुंबावनो माबा गोसोखांब्रबलायखो जियानो जादोला मोजाङानो जाबाय दे बेफोरबायदि न'नि गोजा मिटिं खुंनो नागिरनाया आंबो गाज्रि मोनाखै मोजांखौनो मोनदों हेय दावदै दिनैनिफ्राय जाथिखौ गोजाननिफ्राय नुहुरबानो थाखुमानानै थाखा मिथिबाय जाथिजों रायलायनाय नुनांगौबा मबाइला देख्रुबजागोन आंजों आरो नोंसोरो रमिअ जुलियट बायदि रायलायखुमाबाय थायोबा लोगो हमखुमाबाय थायोबा खोथाया गाज्रिल' जाया गाज्रिनिख्रुइ गाज्रिसिन जागोन आरो हाफांखौबो गोरलैयै दाला बेबो मालाबाबो जोंहानि न'खरनि मानसिफोरजों सरजाबनो लुगैखाया बेनिखायनो नोंसोरनि मोजां मोनलायनायाव जेब्लाबो हेंथा जानानै गसंगोन आं गोसोआव लाखि दावदै आनै नोङो जाथिखौ मोजां मोनारो नामाब्रा बाजिया नोङो एमाव राजा बिमानैखौ बिदि सोंनो आंनि गोसोआ सोरखौ मोजां मोनो मोना बे आंनि डिसिसन सिरिथा नोंसोरो जाबाय दे जाबाय बांद्राय नांलायलायबाय थानांला बेफोरबायदि दावराव दावसि जाबा न'खराव सान्थि जायो दे गासिबो गावबागाव खामानिखौ मावजोबदो जाथियाव एमएलए जानांगौआबो माथो बिराद गिथावथाव एमएलएनि लाइफखौ मानसिफोरा इजिसो नुहुरो एमएलएनि लाइफआबो इसिबां इजि नङा माला मा जागोन बेखौबो गिबाय थाथावथाव बडिगार्डफोराबो आंखौ जाम्ब्रबाय होबाय थाथावथाव बेनिखायनो गिनायजों आंबो खिन्थावथावसो जालायलांबाय मा खालामगोन मा मागोनसो मोनबाय फैगोन इलेक्सनावबो जेनगोन ना देरहागोन बिनिबो खुनु थिखना गैया इलेक्सनाव जेनबाथाय मा खालामबावनांगौ जाखोब्रा आंलाय पलिटिकेल लाइफआ जुदि बरबाद जाबाय आं मा खालामनानै जाबावगोनलाय उननिया उननि जाबाय थागोन माबा मोनसे खालामनो थाखाय मोनब्रै मोनबा लामा लाखानोसै आं साला मालाय गुबुन एमएलएफोरा मालाय साइड बिजनेस मावजोबो सोरबाबा वाइन शपखौनो बेसेबांबा बुरजा होयो सोरबाबा प्राइभेट स्कुल खुलियो सोरनाबा प्राइभेट हटेल 5 स्टार हटेल मा हटेल आंनालाय माथो मोनसेबो एक्सट्रा इनकाम गैयालै एमएलए बाबो थै गावनावनो खुदै मुजुद लायोलां होमबाबो नाम गैबावाब्रा अमा राजा एमएलए आ रायजोनि मोजां खामानि मावो होननानै सोरलै बे सिख्लाया आया जावलिया माथा फाग्ला नुवाखै नामा मेगनखौ लानानै गारिखौ बबेथिं सलायो ना खिथुआवसो लानानै सलायदों ना बिखुङावसो लानानै सलायदों नोंलाय लायला बे हिन्जावा आंखौसो दाय हमबावबायना गावहासो जिबौ थाबायनाय बायदि थाबायनानै केंग्रा केंग्रि आंखौसो एक्सिडेन्ट जाहोथारसिगौमोन ओंखारबा मानसिया गारिखौ खैबिदि सलायो मालाय मानसियालाय नागिनसो नामाब्रा माल लामाफोराव बेफोरबायदि केंग्रा केंग्रि थाबायो नामाब्रा गावहाबो थैगोन मालायखौबो लांफानो नागिरदों लाजिया आंलाय माथो गावनि लामाजों जिं थाबायनानै फैखादों नोंहासो बादावबासि सलायनानै आंखौ बेफोरबायदि गिहोदों जायनि थाखाय आं सियारावसो गसंनानै थानांगौ गोनां जाबाय आंनि गारियाबो माथो बेयावसो गाखोफैबाय बियो गासिबो नोंनि थाखाय जादोंलै सोर नोंखौ जिबौ बायदि केंग्रा केंग्रि थाबायनो होदों मा जिबौसो नामाब्रा नोंलाय बिगुर गुस्लायनानै मानसि जाबाय नामा थिउरिया थैनो गोसो जाबायबा थैनो गोसो जाबाय होननानै बुं जौ लोंनानैसो गारि सलायदों ना मादों नोंलाय आंनि बिखुनजो बायदिसो नुलायलांबायलै माथो आंनि बिखुनजोआसो आंनो नाम मोजां दोनदों थिउरिया होननानै थारमाने नों आंनि बिखुनजोआनो मार जामाइला खर' बिबार लालायनानै खानाय हगारस्रोलायनानै बहा थांना ओंखारदोंलाय बिखुनजो थिउरिया लाजिनाय गैयै दिनै बिखुनजोखौनो बुथारथारसिगौमोन माथो नोंलाय जामाइला मासे समायना नुदोंब्रा बिखुनजो होद बांद्राय समायना जानालै मानसिफोर नोजोर होयो मासे साइस नुदोंब्रा नोंखौलाय दिनैलाय फै आं नोंखौ न'सिम दोनलांनि न'सिमलाय मानो थांनांगौ जाखो आंहा हाबा जानोसो फैदों सोरनि हाबाब्रा हाबा दङ बै नुहुरनाय गामियाव आच्छा बै नुहुरनाय गामियाव आंबो थांनो ओंखारखादोंमोन होमबालाय मोजाङानो जाबाय दे आइ बिखुनजो फैदो आंजों गारियाव नोंनि बे जिबौ बायदि गारि सलायनायाव थाङा आं गावासो जिबौ बायदि थाबायदों आंखौसो जिबौ बायदि गारि सलायदों होननानै बुंबाय फै दाबो जेबो जाया नोंबो जिबौ बायदि थाबायोबा आंबो जिबौ बायदि गारि सलायो फै दोनलांनोसै आं फैब्रा आइ बिखुनजो जेबो नङा लाजिनाङाब्रा बिजामादैसो आं नै नोंखौ लाजिनो आं होमबालाय माथोबाव फैदो गारियाव गाखोफैदो समायना समायना नोंनि गाननाय जोमनाय रमायना नोंनि महर मुस्रि आरो मिनिनाय आच्छा बिखुनजो मानो एसेबां देलायनानै फैखोब्रा नोंलाय मायावथो देलायनाय नुसोलायखो नोंलाय आंखौलाय फोथा गोजा फोननायजों आनायाव बिबार लानायजों बर' फिल्मनि एक्ट्रेसनि बिनानाव बायदि नुलायथारदों एक्ट्रेस बायदि नुवासै होमबा बिनानाव बायदिसो नुबाय एक्ट्रेस बायदिथ' नुदों नुनायालाय नोंखौ नाथाय बैसोआ एसे फाराग गोलैबायना एक्ट्रेसफोरा एसे सिख्ला जायो आरो नों एसे बुरैदबबायना अब्लाबो नोङो एक्ट्रेसफोरनिख्रुइ खमसिन नामा एक्ट्रेसनि बिनानावालाय बैसो गोरलै नङा होमबा
बेबो नंगौब्रा एक्ट्रेसनि बिनानाव बैसो गोरलै बेबो नंगौ दा खोथाया जाहैबाय आं नोंखौ मानो एक्ट्रेसनि बिनानाव होननानै बुंदों बिखुनजो मानो होनोब्ला एक्ट्रेसनि बिनानावा एक्ट्रेसनिख्रुइबो उन्दैसिन जायोब्रा सोमोन्दोआव आरोना बैसोआवबो उन्दैसिन जाखायो सोमोन्दोआवबो ब्ला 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 मा होनदों आं गावनो बुजियासै जायखिजाया नों एक्ट्रेसनि बेसेबांबा गोजौआवलाय आइ बिखुनजो जाबाय दे बांद्राय बुंनांला हा न'खरावलाय माबायदिथो दङ फिसौफोरालाय आंनि अननायाव गासिबो मोजांब्रा आं गासिखौबो अननानै मोजां दोनोना नोंसो फोथाया आंखौ आं बेसेबां अनो नोंसाजोफोरखौ आं बेवाइफोर थफसिखौबो अनो फामेखौबो अनगौमोन फामेया मालाय आंजों अनजायानो अनजायाबालाय आंबो अननायखौ ब्रा ब्रा जासियाब्रा मानसिफ्रा अननाय लुगैनो थाखाय बेसेबां थैफ्रामलायो फ्रियाव अननाय होनो नागिरबाबो होजाया मिन्थिखायो दे नोंनि आखलखौ बयबो नों मा नोजोरै अनो नागिरा गासिखौबो बुजिजोबो नोंलाय मा एसे आंनि गोसोनि खोथाखौ मिन्थियोब्रा आइ बिखुनजो मा एसे मोजां बुजियोब्रा नोंलाय हांग्रि सनायानो इसेबां बुजिया जेरै नों बुजियो बारा दाउलायफोरबायदि लेब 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 बुंबाय थानाङा ओरैनोबा नोंखौ नायनो हाखाथारा आं मानि थाखाय हिनजाव गदाय गोसो थोग्रा हिनजाव सिख्लाफोरजों लाइन मारिग्रा हिनजाव नुबानो फाग्ला जाग्रा लाजिया नोङो फिसाफोरानो सेंग्रा सिख्ला जाजोब्बाय थेवबो गावखौनो सेंग्रा गोरलै बायदि मोननानै सिख्लाफोरनि उन उन खारफानो ला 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 मोजां ना आंनि गाराङा सिख्लाफोरखौबो बेफोरबायदि मेथाइ खननानैनो बुरखायो नामा नोंलाय सिख्लाफोरा मेथाइजों आवलियालै आइ बिखुनजो टाकाजों आवलियो टाकाखौ गांलाब बारसिननानै खोन्थानांगौ मोखां खाथियाव बिसोरनि बास थाम्फैफोरबायदि जेव खारफाबाय आरो सिख्लाफोरा नोंहालाय मानोथो सिख्लाफोरनि सिगाङाव फैसा दिहुननानै देखायबाय थायो खारफा जानो बादोंबा खारफा जानोलाय बयबो लुगैब्रा होमबालाय माथोबाव आरो माथो बुंबावनो आं सिख्लाफोरजों खारफा जानो लुगैनानै फैसा सिबि खिन्थायोबालाय बिनिखायनो आं नोंखौ सिगां मिथिबाय बेफोरबायदि आखलनि थाखायनो बेलै आइ बिखुनजो जेबो नंला दिनैनिफ्राय आं सिख्लाफोरनि सिगाङाव हाजारसे न'दामा आं थाइसे फैसाखौनो दिहुननानै देखायला जायखिजाया फामिखौल' मालायनो दाहरसै खोनाबायना आइ बिखुनजो जेबो खोनायाखै आं आरो मोजां जानोबा जा बिखुनजोनि अननाय लुगैदोंबा सन्थला जावैसे बायदि मोजां जा होमबानो गासैबो मोजां जाजोबगोन सन्थलाखौसो बाखनायलायबाय उन्दैयाव सैमा गोसोम सैमा फाग्लिफोरासो अरदोंमोनदां बेनिखायनो सैमा फाग्लिनि बायदि आखलानो लाजिबायलै आं बांद्राय बासिबाय थानांला आंखौ आखलखौ मोजाङै फोसाबनानै लादो दाबो सम दं नङाबा देनां हांग्रि मोन्दिजों खारजागोनबो आयला नंगौ नामाब्रा हा माथो मोजाङै अनाबा हिनजावखौ हिनजाव बायदि सानाबा खारोथ' आरो आजिखालिनि हिनजावफोरा खायसे हिनजावफोरा हौवा अनसुला मोननानैबो हौवा अनसुलाखौनो गारनानै खारो आरो नों बायदि थिउरिया मालाय सिख्लाफोरखौ गोसो थोबथिंबाय थाग्रा मालाय सिख्लानो फैसा थाखा हरग्रा हिनजाव गदाय लाग्रा हौवाजोंलाय सोर हिनजावा थाबाय थानो लुबैनो आयला आं बे खोथाखौ सानफ्लाङाखैमोन ना नंगौथ' आरो हांग्रि मोन्दि आंखौ गारनानै थांबा मा जानांगौ जाखोब्रा जाया बिदि जाया आच्छा बुंदो मानो लिंहरदोंमोन आंखौ हाखु दाखुनो आदा आं जोंनि प्लानखौ केन्सेल खालामनोसै नामा माथो दाउदैया नोंखौ गोसो थोबायबालाय दाउदैखौ गोसो थोफ्लानानै गारदोब्रा दाउदैखौ फाग्लि खालामदो होमबानो अमा राजानि सायाव खिथेर होखानाय जागोन अमा राजाया जेरै नोंनि गोसोजों गेलेदों आं मालायनि गोसोजों गेलेनो हायालै आदा सोरबा आंनि गोसोखौ दुखु होबाबो आं बे मानसिखौ दुखु होफिननो हायालै आरो बेबो सोरनिबा गोसोखौ दुखु होनानै आरो गुबुन सासेखौ दुखु होनो गोसो गैया माथो जानोब्रा नोंखौ अमा राजाया जेरै दुखु होदों नोंबो अमा राजाखौ दुखु होफिनब्रा दाउदैखौ गोसो थोफ्लानानै आरो दाउदैखौसो गोसो थोमारबाय नामाब्रा नोंलाय बिदि नङा आदा दाउदैया जोबोर मोजां मानसि आं बेखौ दुखु होनो बादों मोजां मानसियालाय मानसिफोरजों दुखु होजाबायानो थाखायो माथो बेलाय मोजां मानसिफोरनि गुनखा बिसोरनि आखल आखुखा मोजां मानसिया मालाय मानसिफोरजों जेब्लाबो दुखु होजाखायो बिसोरनि मोन्थायखा बियो मोन्थाय आच्छा बिदि होननानै जों मोजां मानसिखौ दुखु होबाय थागोन नामाब्रा बिसोरसो दुखु होजादों दा मोजां मानसियासो गाज्रि मानसिफोरजों जों गाज्रि मानसिफोरा दुखु होबा मोजां मानसिया मालाबाबो होजायाब्रा गाज्रि मानसिफोरा मालाबाबो दुखु होजायाब्रा बिसोर सिगां मिथिग्रोखाय मिथिबाय गाज्रि मानसिया जेब्लाबो एसे बारा स्मार्ट जाखायो बेनिखायनो नों टेनसन दाला मोजां मानसिफोरनि गुनानो बेनोखा गाज्रि मानसिफोरजों थगायजानाय फोथाय खेबस' खालामजानाय बेनिखायनो दाउदैनि खोथाखौ बांद्राय दासान अमा राजानि सायाव खिथेर लाखि अब्लासो नोंनि गोसोआबो सान्थि मोनगोन मिथिबाय फंबाय जाथि नाथाय आंनि गोसोआ बेखौ थिनाखै आदा आं दाउदैखौ दुखु होनो हानाय नंला हायोबा आंखौ निमाहा होदो आदा आं मालायनि गोसोखौ दुखु होनो गोसो गैया बाबावै माबायदि मानसिलै बियो अमा राजानि सायाव खिथेर होखारनांगौआ बिदिसो जाबाय बेना हैथा गावहासो दुखु मोनदों गावहासो गाबनांगोन दा फारसेथिंजाय आंहा फामेखौ मोनमारगोन ना मोनमारा जाखोब्रा दा बे बुरैयासो आंखौ हाबा खालामनो ख्लाब जालायगोन ना ओरैनोबा आगानखौ खोनागासिनो दङ आं हाबानि थारिखआ आंनिसिम खाथिनिफ्राय खाथि सफैनायखौ मा जाबावनांगौ जाखोब्रा बे बुरै हिनजावखौ एन्जर मुलि होनानैसो बुथारखुमानोसै नामाब्रा आंलाय रागैनो हालासैलै आं बे बुरैखौबो आंनिल' खिथु बाथोन मोनबायना बियो जा होगा देखा जायगा जाहाथे देनां नोंखौ सोरबा हौवाफोरा एदावबा बेफोरबायदि फाइट नांनानै नों हौवाफोरखौ फेजेननो हायो
आरो आं नोंखौ थाबैनो केराटे स्कुलाव जइन जाहोगोन मिथिबाय दुमफाव गुड गार्ल दसे जिरायथ'दे आं हासुनानै फैनि आरो बे समावनो लामाथिं ओंखारलांनो नों मिथिबाय आं फैगासिनो मोजाङैनो दङना दुमफाव आंबो मा सोंनाय जालायखोब्रा मोजाङै गैयालै ना नोंखौ हारसिं दोनबाय थायोलै बिमा बिफाफोरा अनथारा खोमा बेसोरा दुमफावखौ बिफायाबो थाल लाया बिमायाबो थाल लाया माबायदि आलाय सिलाय देथारखोबा नोंलाय बिमा बिफाया हरनायमोनब्ला नोंखौ फिसिनो लांगौमोनलां फै खेबसे बामनानै दखानाव थांनोसै आं आयौ बाला सखुन्द्रा गसाय आंलाय मानि सखुन्द्रा जालायखोब्रा नों सखुन्द्राखायनो आंनि दुमफावखौ लांनो फैबाय थायो दलं गोदान गोदान बानायनायाव बोलि हैनो नागिरदों नामा आंनि फिसाजोखौ गसायम सान्थि नम' नम' मानो आंलाय बोलि हैनांगौ जाखो दुमफावखौलाय माबायदि खोथा बुङोलाय होमबालाय माथो आंनि फिसाजोखौ नायखुमाफैबाय थायो नों मानसिया बांद्राय जोथोन लानो रोङाना बेनिखायनो खबर लायोब्रा बाला नों बांद्राय आंनि फिसाजोखौ नोजोर होबाय थानाया गला नों आरो आंनि न'निफ्राय ओंखारलांबालां आरो मोनसे खोथा गोसोआव लाखि आं दुमफावनि बिमा मिथिबाय आं दुमफावखौ मोजाङै जोथोन लाखिगोन नों बेवहाय फैनानै डिस्टार्ब खालामफैबाय थानाङा मिथिबायना ओंखारलां नङाबा दिगदारसो दं जागोन दे जागोन बदतमिज आंनि फिसाजोखौ नायखुमाबाय थाग्रा बहाबा दलं गोदान बानायनायावसो बोलि हैनो नागिरदों खोमा बदतमिजआ बाला पुलिसनो फन खालामहरनो हेलौ पुलिस स्टेशन आं दाउस्रिदेलाय मुसुगुर फुलायलाय आं ना नोंथांमोननिसिम मोनसे खोथा बुंहरनो सानदों आरो सासे मानसि दङ सन्थला मुंनि बियो जोंहानि फिसाजोखौ खावनानै लांनो नागिरबाय थायो आरो हायोबा बे मानसिखौ जेलाव हमनानै लांदो दे होमबालाय बियो दा दखानाव थांदों बेखौ दखानावनो मोनगोन आरो ना लाब्रा सबाव मोनगोन नोंसोरो दखना बेफारि बियो मानसिया अखाफोर बायदि गुफुर ओमफ्राय नामा सन्थला खाफाल जिला अके बाय आंनि फिसाजोखौ नोजोर होफैबाय थाग्राया मोनसिगोन दा मस्लाया ओइ फामे दखना गोदान नांगौ नामाब्रा मा दखना नाङा मा खानाय गोलाव खालामजानो नामाब्रा आं फैसा हरगोन मा बेखौबो नाङा आच्छा मा नांगौ नोङो बेखौनो लांनानै हैगोन आं मा जेबो जाया आच्छा मबाइल नांगौ नामा नोंनो मबाइल आइफन होगोन आं आइफन मा आइफनबो नाङा मा नांगौ नोंनोलाय बेखौबो नाङा होनोब्रा बेलेग सिख्लाफोरालाय माथो मोननो थाखाय क्लाब जायो मा नोंनोलाय जेबो नाङालाय जेबो नाङाबा आंखौनो लादोब्रा आंखौनो हेलौ फामे बाप्पावै बे जोंना हिनजाव मोननाय नंला नामाब्रा मा हिनजाव मोना जानांगौ जाखो आंलाय माथो जाखो मा मोनफैलायखो नोंहालाय जेराव नों बेवहाय आं जेराव आं बेवहाय नों नङा माथो नोंसो जेराव आं थायो बेवहाय फैयो नाथाय नों थानाय जायगायाव आं थाङाना बेबो नंगौ बेनिखायनो नों आरो आं आरो नों खालामनो लुगैबाय बाप्पावै मा होननाय जाखो बेलाय औहाय रजे सना नों आरो आं आरो नों एखे खालामनो लुगैबाय आं जोंनि नामखौ नोंसा नोम्फाखौ होननानै बुंदों मानो गेजेराव आफाखौलाय लाबोबाय थायो जोंहानि आफाया थैबाय आंनि आफाया थानायमोनब्ला नोंखौ जबरदस्ति आंनि खालामनानै होबावगौमोन मिथिबाय दाबो जेबो नंला आं नोंखौ आंनि खालामनोसै नोंबो आंखौ आंनि खालामनानै लादो सानैजों रुजु रुमु संसार जालांनोसै आंलाय बोरै नोंजोंलाय रुजु रुमु संसार जानांगौ जाखोब्रा नों बुरै हिनजावजों आं सेंग्रा हौवाजों बोरै जानांगौ जाखो मोजां मोननायाव जेबो बैसोनि खोथा गैया हाथाय गनाय बोराय हौवायाबो सिख्ला गोरलै लानो हायो हाथाय गनाय बुरैयाबो सेंग्रा गोरलै लानो हायो खोथाया जाहैबाय सानैजों सिंगल जालायनांगौ आरो होमबानो डाबल जानो हायो दा नोंहाबो गार्लफ्रेन्ड गैया आंहाबो फिसाय गैला बेनिखायनो जोंखौ दा भगबाना फैनानैबो होबथानो हाया जियानो जाया मानो आं नोंखौ लानो हायालै क्लिअपेट्रा गोसोआव लाखि गोसोआव माखौ लाखिनांगौ जाखो बावनो थाखायसो गोसोआव लाखियो बेनिखायनो जुलिनि दखना बायखानोसै आंहा बायबानो जाबाय आरो बेसेबां हाबा जानो क्लाब लुगैथारबायबालाय आंनि आफाजोंनो हाबा खालामना होनोसै आं नोंलाय मा सानदों नोंसा नोम्फा बायदि बोराय हौवाया आंनाव जोबनो थांदों नाथाय सेंग्रा हौवासो नांगौ आंनो बोराय हौवाखौ नाङा आरो आंखौ जानला मानला होनबाय थानाङा न'आव थाब थां आरो खावलाया मोजां फाहामनानै लाहैथां फैसा नांगौबा आं हरगोन आंनि खावलाया बिदिनो थासिगोन थायो नामा
खावलाया मोजां जायाबा हाबानि उनाव नोंखौ आं साउथ करियायाव लानानै मोखांखौ सार्जारि खालामना लाना फैगोन एसे मोजां नुगोन नोंखौ अब्ला मा साउथ करिया औ साउथ करियाया प्लास्टिक सार्जारि खालामनायनि थाखाय जोबोद मुंदांखा नोंखौ बेवहायनो लांनानै नोंनि मोखांखौ मोजां खालामगोन आं खोनानो मोन्दों नोंनि थाफ्लियाबो हाखर हाला जाजोब्बायनो थाफ्लिनि बेदरखौ हाख्ल'नानै मोखाङाव लगायनायनि थाखाय बेनिखायनो हाबा जोब्बानो आं नोंखौ साउथ करियायाव लांनोसै नोंल' रेडि जानानै थादो बाप्पा बे बुरै आंखौ हाबा खालामनानैसो गारथारसिगोन नामाब्रा थैफ्लानानै थानांसिगोनलै आं नङाबा जानाय नङा बे बुरै हिनजावजों आं हाबा खालामनो हाया बियो मालाबाबो जाया मासे दावराव दावसिब्रा फेसबुक नायबानो मा जाबावनांगौ जाखोब्रा जोंनि माखासे इनफ्लुयेन्सारफोरालाय गावसोरखौनो भगबान साननानै लाखोना माखोब्रा दाय नायथ'लालां फेसबुकखौनो सन्थलाया नोंनो दा आंनो मा नांगौमोन जोंनो जेबो नाङा नोंखौसो एरेस्ट खालामनो फैदों मा होनखो औ नोंखौ एरेस्ट खालामनो फैदों नोंनि मुङाव मोनसे कमप्लेन मोनदों जों नों माथो गथ' फिसाफोरखौ नायखुमाबाय थायोनो बेनिखायनो गथ'नि गार्जेना नोंखौ कमप्लेन होदों जोंनिसिम दा नोंथांखौ जों थानायाव लांनो फैदों आं रावखौबो नायखुमायाखैलै सिखावा मालाबाबो सिखाव खावदों होननानै बुङा नंगौना नङा बेखौ थानायाव थांनानै बुंहैबानो जाबाय दा नोंथांखौ जों एरेस्ट खालामनो फैदों जागोन आं दखानखौ बन्द खालामगोननि दावस्रि देलायासो फन खालामनानै खोन्थाहरबाय नामाब्रा मा जाबावनांगौ जाखोलै